हेलो लोगोफोर, नोंथांमोना माबोरै दङ? आङो दा दंफैयो जोंनि आंगो प्ले स्कुलनि रुमाव। गाबोन जोंहा अपेनिं प्रग्राम दं नालाय, बेनिनो दिनै गासिबो रेडि खालामनानै दोननो होननानै जोङो खामानि मावनो फैदों आरो। वेलकाम बैक टु माय इउटुब चेनेल मम एन्ड आबिदिया। गासिबो बेबायदिसो लेथेर फेथेर दंथ'जोबो नै, गासिबो सियार फिसा फिसा आरो टेबोलफोरखौ बोखारथ'जोबनानै बै माने वाल स्टिकार लागायगासिनो दङ नै आब'जों दिपाजों। ओमफ्राय बे स्टिकारा लागायनाया थोजोबासै जोंनिया। आङो सानदोंमोन मोननैयानो थोगोन होननानै, ओमफ्राय थोआसै। दा माखासेखौ गोदान बायफिननानै उनाव लागायनोसै। थेवब्लाबो जाजोबाखैबाबो अपेनिंखौ जोङो खालामनानै दोननोसै होननानै जा दङ बेखिनिखौ सिथाबबाय आरो सिथाबखांनानै जोङो रुमखौ बेबायदि साजायनानै दोनथ'फिनबाय। बिनिफ्राय जोंहा फ्लरावबो मेट बगोन नालाय, बेखौ लायनो मोनथ'वाखै। बेखौ उनाव लायबाय थानोसै, उनाव खालामबाय थानोसै। जोङो अपेनिंखौ खालामग्रोनोसै होननानै बेखिनि खामानिखौ मावबाय। दा बेबायदि समायबाय आरो एसे आरो दंबावो, बुहुत खामानि मावनांगौ दंबावो। जों लासै लासै मावबाय थानोसै। बेनिफ्राय नैबे नुजाजों आंजों जोङो रं फुननायाव, कालार फुननायाव बे सियारफोराव नांनानै दंजोबोमोन नालाय कालारफोरा, बेखायनो गासिखौबो बे सियार न'खौबो सुजोब्बाय, सियारखौबो जोङो सुजोब्बाय आरो कालार नांनायफोरखौ। बे मोनसे कम्पिउटाराव खामानि मावनोबाथाय बिराद दुखुसो, बिराद लेजि जाग्रा जाबाय नै। जेरावनो मेरावनो क्रिम, कम्पिउटार माबा प्रिन्टारफोराबो लेथ्रा जानानै थाजोब्बाय। आङो दा मोनसे बुस्थु प्रिन्ट खालामनो नागिरदोंमोन जोंनि वालाव सिथाबनो थाखाय। बेखौ प्रिन्ट खालामनानै लांसैमोन। जों फुङाव थांदोंमोन नालाय खामानि मावनो, दा ओंखाम जानो फैदों। बे समावनो दसे ओंखाम जानो फैनायावनो बेखौ प्रिन्ट खालामनानै लांनानै सिथाबहैफिननोसै वालावहाय। जों बेनारफोरखौथ' मेरला सिथाबखाबाय, थेवब्लाबो दा इमारजेन्सि नांब्रबगौ जानायखाय सिथाबहैनोसै होननानै आङो न'आवनो फिसा बानानै नै बेखौ हाखु दाखु गोसोखांब्रबनानै सिथाबहैनोसै आरो प्रिन्ट खालामनानै लांनानै। साबिदियाया आंजों दङ, बिदाखौ बिब'आ बानानै फुथुनो नागिरदों। बैथिंजाय एसे नुहुरदोंमोन, बियो मबाइल माबा लांफैदोंमोन। दा बेनिफ्राय जि दुस्थ' गथ'आ, आङो माखासे मानि प्रिन्ट खालामबावनो सानदोंमोन, हायासै। नाथाय जा हायो 10ता ना बेसेबांबा आङो प्रिन्ट खालामनानै लानानै थांनानै वालावहाय सिथाबहैबाय। दा र' देखायगोन आङो माखौ प्रिन्ट खालामदोंमोन नोंथांमोननो। माथो खालामनो आरो, बेबायदिनो फिसाफोरखौ लाद्रा लुद्रा लानानैनो मावनो होननानैनो खामानिखौ मावनो आवगायखाबायबा बेबायदिनो मावखानांसिगोन। आंल' नङा, बयबो बेबायदिनो फिसा बायै बायैसो खामानि मावनो ओंखारखादोंबा। जों जेरै 8 जन ट्रास्टनि मेम्बार्सफोरा गासिबो फिसाफोर दंजोबखायो नै। बेयो जोंनि प्ले रुम जागोन आरो एक्टिभिटिस रुम जागोन। ओमफ्राय नैबेखौनो आङो प्रिन्ट खालामदोंमोन आरो बेखौ प्रिन्ट खालामनानै लाबोनायावनो आङो दहाय खिन्थानाया, बेनिफ्राय नैबे मोनब्रैया आरो गेटआवबो सिथाबहैबाय माखासे। बेखौ आङो भिडिअ खेबनो मोनासै, बे मोनसे। बेनिफ्रायथ' बे जोंनि रुम जाहैबाय, बे जोंनि स्टाडि रुम जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट देआव जोंहा दिनै दङ बेखेवनाय हाबाफारि, अपेनिं प्रग्रामा। बेखायनो आङो थांनो रेडि जादों दिनै दख'ना गाननानै। दख'नाखौ बिराद मोजां मालायफोर बायदि गानगौ सानो आङो, गाननो रोङा। थेवब्लाबो गोदो कलेजाव थानाय समावबो आङो लुङि गानना फैनाय बायदि गानो होननानै बयजोंबो मिनिजाखायोमोन। जेखियानो जाया मानो नै आं दा थांनोसै, बे दख'ना गोजामखौनो गाननानै थांसै आरो आङो। ओमफ्राय बिनिफ्राय आखायाव मनायाव थौ लादों। आं सानदों सिनि साफोर लादों, थांनानै हजोंहायनो साहाखौ फुदुंहैनोसै होननानै, बेखायनो लानानै फैखाबाय आङो। बे जाबाय काजलगाव बाजार, दिनै जे रबिबार बाजार काजलगावआव। बेयाव जोङो आर'नाइ आलासिफोरनो होनांगोन होननानै बायनो थाखाय थांगासिनो। मा नेदों जों? जोंना लोगोफोरा बयबो फैजोब्बाय नै, जोंबो बाजारनिफ्राय फैबाय। बिनिफ्राय बेलुन सेलुन लाबोनायखौ सुगासिनो दङ, माखासे एसे साजायनोसै, डेक'रेसन खालामनोसै होननानै। आरो फुलबो बायनानै लाबोदोंमोन जोङो, बेखौ गायबाय। बिनिफ्राय बेबायदि एसे साजायबाय आरो थालिर बिफां गायनानै। ओमफ्राय गाहायाव दाहायो आगरबाथि, जेवारि बाथि सावनोसै, धुप सावनोसै। बिनिफ्राय पिठाखौ होनानै दा हास'हरनोसै। ओरैनो फिसाल'सो नालाय, जों रावखौबो लिङाखै, जोंनि ट्रास्टनि मानसिफोर, मेम्बारफोर आरो सानैसो आलासि बेबायदिल' लिंदों। जों सानदोंमोन बिराद गिदिर बानायगोन होननानै, नाथाय सम जानायनि, जों टारगेट लानायनि आवगायावनो जोङो बे प्रग्रामखौ लानायनि थाखाय एसे हाखु दाखुयै फिसायैनो जोङो बेखेवनायखौ लानाय जाबाय। बेनि गेजेरावनो नै बिथांमोनखौ जोङो फंनैसो जोंनो साजेसन होलांनोबो, बिबुंथि लाखिलांनो, माबा मोनसे मेसेज होलांनो खावलायनाय जादोंमोन। बेखायनो बिथांमोनहा जोंनि थिननाय बायदियै जोंखौ फोरोंलांबाय। बिनि उनाव नै प्रग्रामा जोबखांनायनि उनाव बिथांमोनखौ जों बिदाय हरखांनायनि, आलासि बिथांमोनखौ बिदाय हरखांनानै जोंबो साहा लोंबाय, मेथाइ जाबाय। बिनिफ्राय दिनैनि ब्लगखौबो आं एसेयावनो फोजोबबाय। जोंहा प्रग्रामाबो जोबखाबायमोन। आरो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअआव जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ।